हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गोदान भिडिअ आरोबाव खनसे फरायबावहरलायबाय आं लोमजानानैसो दंमोन ओंखायनो आं ब्लगखौनो लाबोनो हायाखै माने एसे टेनसनावबो दंमोन नालाय फैसा थाखानि आरोखि टेनसना एथ' इदि गाज्रि नङा दिनै मामिनि रिजाल्ट होगोन आरोखि बिनि थाखायनो आं नोंसोर शेयार खालामथारबाय माने देहायानो सुग गैखाया आरोखि थेवबो आं थांनांखासिगोन नालाय ओंखायनो खालामसै आङो मानो होनबा मामिया मा क्लास फरायो मायो बिदिनो कमेन्टआव सोंहरबाय थायो नालाय दिनै नायदो मार्कशिटआव नायबानो मिथिगोन मामिया मा क्लास फरायो ओमफ्राय माबायदि फरायो जेनेबा मामिनि फरायनायनि माबाया माबायदि मार्कसफ्रा माबायदि लाखिनो हायो बेफोरखौ आं दिनै दिन्थिगोन आगोलाव आं दिन्थिनो होनो मामिया दिन्थिनो होआ मानो होनबा एखमबा गाव मोननांगौ बायदियाव मोना जेनेबा 100 मोननांगौ 99फोर मोनदोंबाबो होजानो बायो बिदिखायनो आं होफेरामोन एबाराव आं खमबाबो माबाबो दिन्थिथारगोन आरोखि बिदिबा नायलांदो लोगोफोर आं जेनेबा आं बे भिडिअनि माबाजों थ्रुयैनो आं मामिनि रिजाल्टखौ दिन्थिनोसै जाहाथे सोरबा रावबो सोंला मा क्लास फरायो जेनेबा मा आं रिप्लाइ खालामफिननो हाया नालाय दखानाव थायो हिसाबै आरो आंनि जेनेबा न'खरनि मानसिफ्राबो भिडिअनि गेजेरजों मिन्थिसिगोन आरोखि ना आं नङाबा फन खालाम रावनोबो खिन्थाहरनो मोनला नालाय बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ सोर नायदों मामिनि फरायनायखौ नायनो लुबैयोबा बा मिथिनो लुबैयोबा नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै मायु फैलाय समायनो सेन्देल गोजामबाबो समाय मालाय आसुगुर गोलाव आइ मायु ओरै फैद' मानो गाखो इखो फैनाय होखाजोब्बाय आइ दाख्लैनो मानोथो होआखै दाख्लैनो बे माबायाव मा होनो दिउस होनाय समावनो एडमिट होनाय समावनो बे दिउस खालि गैयामोन होफैयाखै स्कुलाव सफैबाय जानानै दादानि एबि होननाय नायनो फैदोंना दा नाया मा खालामफैदों आयु नै मेथाइ दंलायो मालाय हलाय नायनि मा मेथाइ हनाय नायनि माहिखौ नेदोंनो दसे आजि बिखा दुब मोनलागासिनो माबा हद आंजोंनो हद प्रिन्सिपाल सार बे सार न'आव थांनानै मोजां खिन्थानो जोंलायबार नै एबाराव शेयार खालामलायबाय आं रिजाल्टखौनो रल नाम्बार 2 मोन 2आवनो थाफिनबाय बे माहिनि फिसाजोनि नैबे बिथांनि फिसाजोनि नैबे नोंनिखौ दिन्थिगोन र' बिसना 1 सानैजों सेलायलायबाय थानाय जायो दा एबाराव बेनो बे थाबाय आरो बेना 1 जोंना 2आवनो थाफिनबाय बेनाबो 1आवनो थाफिनबाय आरो हद नोंनिखौ दिन्थिना नैबे बिथांनिखौबो नायदो 4 मोन एबार 3आव थांबाय आरो क्लास 9 बेखौ खुनुरुखुम होनो नामा हद नोंसिनिखौबो नेरसोन थानायनि नैबे फिल्डनानि हाफ रल नाम्बार 4 जालायनानैनो बे लासिंसिं जायो नामा नैबे आब'नि नैबे मा माबाना नोंसिनि क्लासनि ए न' नै बेना 4 मोन एबार 3आव थांबाय मधुमितानि नैबे आब'नि फिसाजो जोंनि क्लास गोजा आरो बे 3आव थांबाय सपर्नानि बिफाखौ खिथाला नों बे बेनोसै निसा रानिनि नैबे बिमा फिसानो एखेखा नैबे बिथाङा मिस्टि सिंग्रा जानो नागिरदों जोंखौ ना ओंखायनो जों साहा दखानाव फैबा मालाय 99% नामा
नों मा जायो जुइससो लोङो खालि जुइस गाखिरलाय 10 मिला लाबोथारदों